सिमाङैल' जानानै थाबाय आदाया माथो खालामनो लोगोफोर मानसिनि जिउआ थास' बिलाइनि दै बादिसो जोंबो सानसे बेबादिनो गोमालांनांगोन नाथायबा बेबादि सम जायैयावनो थांनाया बिराद दुखु गोनां ada bisa nih ada tapi saya di dokter di sini orang banget di dokter di Hello लोगोफोर welcome back to संसार दैमानि another blog so लोगोफोर नै दिनै आदा दिन बिसोर आदा फिसा थैनायनि दाहा गारनो नागिरदों आरोना सानबानि उनावहाय थ' लोगोफोर जायफोरा आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनो अननानै जोबजासिम नायलांदो लोगोफोर नै दायो बावनाय थिनाय जा जगार खालामबाय थादों आरोना आदाया मा जानानै मोजां मोनो बेफोरखौ गासैखौबो आमाया बावगासिनो आरो थेवरि आसारिफोराबो गासैबो जा जगार खालामबाय थादों नायलांबाय थादों लोगोफोर नै लोगोफोर बेखौ आदाया मोनदोंमोन आरोना एवार्डफोर गोबां मोनदोंमोन गोबां सार्टिफिकेटफोर मोनदोंमोन बेखौनो गुवाहाटियाव लांनो गोनांमोन ओमफ्राय एवार्ड लायनो गोनांमोन आरो मोजां एवार्ड मोनदोंमोन जोगोनार गायनो ड्रागन गायनाय स्ट्रबेरि गायनाय मैगं थाइगं आपेल बावनायफोरनि गोबां मोनदोंमोन बेखौनो बावनायाव होनो थाखाय आदामोना नायगासिनो नैसो सप्तायानो नङा ओंखायनोथ' नेबो ब्लगनिफ्राय इबो हारु डिसिनिफ्राय मोननायखौ मोननाय डिस्ट्रिक्ट कमिशनार लोगोफोर नै गासैखौबो आजानो होजोबदों गनायथिनाय बे सार्टिफिकेटफोरा बेथिंजाय सैनानै दोननो नागिरदों सिगाङावहाय जिहेतु आदाया मोनजोबनाय गोजा नालाय बेखायनो बावनायाव बे ड्रागना मोनाखैनोमोन थेवब्लाबो होबाय जिहेतु आदा गायलांनाय नालाय बियो गाइखेर लोङोमोन गाइखेर होबाय बेथिंजाय नै मा जायोमोन बेफोरखौ होजोबदों आदानो जौ आरो साहाफोरल' होआखै बेफोरखौ लोङाबोमोन बेखायनो होआखै सिमांल' जानानै दालांबाय सब नुनाय माने बुस्थुआ बोरैबा मोननायनि ससे लाबथिबो थाइमनि जाकेट बयनो थायोमोन ना इयो बुंफा गस्लाखौ लाबबाय गस्ला गांसे गैया नै गस्ला लोगोफोर नैबे जाहैबाय आमाय दांनाया आगर दंफांनि बिगुर आरोना बेखौ जेकेट पकेटाव लाबाय थायोमोन आरो बेखायनो बावनायाव होफाबाय बारा नारना ओइ अरखै एसे हरदों ओइ साथिखौ एसे फसेबाव एसे फसेबाव साथिखौ लोगोफोर बियो जाहैबाय आमाय आनै आरोना नै बावनो नागिरदों मोजां फुलि लाब्रा iya kabar moja lang ko muna lalay nung bihan ka ama mala oi iya kabar tidak dapat iya kabar licho nei di besok ni
mawa dosa kandung. Nih dabu lautnya nama tada ke guna tada mawa dabu dewa dewa guna budungna guna लोगोफोर बेयो जाहैबाय आगर बिफां ड्रागन फुलि ओमफ्राय बिथिजाय दङ मोनसेया मामोनथाय आं गोसोआव गैला बावनायाव होफादों आरोना बेयो जाहैबाय आदै फिसानि आदै आरोना मा खालामनो नों जाहाथे माबा मोनसे आबादबो मावदोंमोन नोंनि आबादखौ जाहाथे नों थानो नांलिया आदै जोंबा जों जाबाय दिनैनिफ्राय नों जाहाथे माबा मोनसे आबाद न'आवबो खोन्थिना गालांबाय बेखौबो जाहाथे नों लुगैयालासेनो न'खराव सिकित्सक खालामालासेनो गासैखौबो नोङो अननानै जाहाथे बोर बान्था होनानै नोंनो दिनै किल'नि होनो जोंनि बर' भाषायाव किल'नि होनो जोङो सानबायाव ओंखाम बावदो जाहाथे थांनाङा उखैना थांनो नाङा आरो बबावबाफोर दंबाबो नों जाहाथे नोंनि अननाया जाहाथे गोजोननानै जाहाथे सोरगोबासियाव थांथों दैमा बारनो हायाखैबाबो दैमा दिनैनिफ्राय बारनो थाखाय नोंखौ जाहाथे गोथारै आसारै लानानै जाहाथे नोंनो ओंखाम बावदों जाहाथे आरो नोंखौ सोरगोबासियाव जायगा मोनहैथों होननानै जाहाथे गोथारैफोराव जाहाथे बोर बाथ्रा होनानै नोंखौ आलो गोजोनै सहैथों होननानै दिनै बेखौ मेथाइखौ जाहाथे जालां नै नारेंखलफोरखौ दैखौ जाहाथे माबालां जिएम होदों जिफोरखौ जाहाथे नोंनि न'आवनो बेखौ होदों नै नोंनि लेखा बायदिसिना दं लेखाफोरखौ जाहाथे नों जाहाथे मोनहैथों होननानै बावदों बेखौनो जाहाथे बेनो होनाय जाबाय दै गांना खांनाङा दै लोंलां नै एसेमान गाइखेर एसे लोंलां बेखिनियावनो निमाहा ड्राइभारखौबो खायसे होदो हनै नोंनो मावना खोन्थिनाय बेखौबो जाहाथे अखान्थि दा खोन्थि आरो नै दायो आदा बाजैयाबो मावनो नागिरदों आरो लोगोसे रानि फिसायाबो
बिसोरनो आगैमोन ओमफ्राय सासे दख'ना गोमो गाननाया भागिन फिसा बिथांमोनाबो बाव दिनै बिसोरो जाहैबाय आबौ गुमै आरो आदा फिसानि बिब' आरो बिगुमै Ada
Nungni rasa nai rau kau kena de seberang pada bayang. Nungni onai ku menjena ya siana. Nungni ku karena ni sedang bayada. Ada leh. Simang lo sana ni tak baik nungni duku kosto kalau mana ziu ni lama mana tu suruh lang ke ada nungni kosto kalau mana ya was mandai berat simang lo sana ni tak baik ada nungni ada di san ban di mana di mesti sebandai yang itu balang ada sergerai semurai begitu di sana ada dua istirahat memberi batu ada kurai begitu di lagi ada lenung nene bawa nanti negara bawa seneng diskusi di sana ada ayo mana ada Nơi लोगोफोर दायो बावनाय थिनायखौहाय बुथुमजोब्बाय आरो जुथुमजोबनानै गारहैसिगोन आरोना लोगोफोर दा सावनाय जायगाथिंजाय गासिखौबो बुथुमजोब्बाय बावखांनानै जुथुमबाय थानाय समावनो गामिनि सासे मोनफैदों आरो बिथां आनैया खुलुमदों दायो बावदों लोगोफोर गासैखौबो जुथुमनानै दायो लांबाय आरोना आदानो बावनाय थिनाय मुवा बेसादफोरखौहाय बिथिंजाय नै रायजो राजाफोरा आर'ज जिरायनो नेगासिनो दङ Bolodan bolad babu ada bisa naik bemansu kumna kawai thai mana ada bemansu khane pujanayaवनो गैला आरो हनै बिथिंनो सावदों आदाखौहाय आं थांला लोगोफोरनो बिथिंनो दोनहैदों आदाखौहाय सिमाङैल' जानानै थाबाय आदाया माथो खालामनो लोगोफोर मानसिनि जिउआ थास' बिलाइनि दै बादिसो जोंबो सानसे बेबादिनो गोमालांनांगोन नाथायबा बेबादि सम जायैयावनो थांनाया बिराद दुखु गोनां नै लोगोफोर गोथैसे आर'ज दिनै सानबानि उनाव दाहा गारनायाव आर'जआव जिरायदों आरो रायजो राजाफोरा बैथि दङ नै बिदामोना बिदा गेदेर
नोंसोर जिरायहैया जिरायहैदो 85 जिरायदो सेरजाखौ नायलाय लोगो ओरैबायसा गोदोर berbangsa binari kenalan kalau binari itu yang मान गलाम मैडम sekali ini ini surgani salah ini besar surgani mulai ini kami मैडम apa berapa ini tak ada मैडम से फोरन जानानै नों apa berapa tulisnya di biawna apa जानानै नों apa ni sudah asal मान गलाम जोंनि दखना Andai logoफोर दायो आलाप आरज लादों आरोना गासिबो रायजो राजाफोरा ज' जानानै ओरैबायदि सान्दुं गोसा मोदानजोबदों बिबाराव लादों गासैबो रायजो राजाफोरा sini kum जादों Chơi. Ini be gitar mulia ini ko neng bimaya nohaya bima maino pulumadeng nengai lima नै लोगोफोर आरज जोबखांनानै दायो जिरायबाय आरोना साहा लोंनो जिरायबाय ओमफ्राय बिथिंजाय खुलुमगासिनो सानैसो रायजो राजाफोरा नै जिरायबाय बिथिंबो दोङो लामाथिं नै लोगोफोर बुट जादों आरोना बयबो खोमसिथारनि लोगोफोर बुट जादों ओंखाम जाजोबदों लोगोफोर गासिबो नै बिथिंजाय थ' लोगोफोर दिनैनि आदा फिसानि दाहा गारनायनि ब्लगा बेखिनियानोमोन जाखिनि हायो नोंथांमोननो आं दिन्थिबाय ओरैबायदि गोसो मुद आरोना लोगोफोर ओमफ्राय रायजो राजा ओंखामफोर जानायखौ बारा दिन्थिबाय थायासै आं जानायखौलाय मा दिन्थिबाय थादों नङा होनबा लोगोफोर थ' लोगोफोर बिराद दुखु मोनदों आरोना जायफोरा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायदों बिथांमोननिसिम गोसो सिंनिफ्राय वान्स एगेन थेंक इउ सो माच टेक केयार लाभ इउ अल बाय बाय